दिनैनि भिडिअ'आ जाबाय माने जों मोनसे जायगायाव थांगोन, मोनसे जायगायाव थांनानै जों मिटिंनि थाखाय थांनाय जागोन। दा नोंथांमोनहाबो नायलां जों बबे जायगायाव थाङो आरो मानि थाखाय थाङो। आं लामाफोरखौ देखायलांगोन आरो हजों सहैनाय लगे लगे आंनि भिडिअ'खौबो बेयावनो फोजोबनाय जागोन आरोखि। नैबे लामाजों थांगोन जोङो, बै नुहुरखाबायना बै थांबाय थानाय गारि खारलांनाय लामाया, बे लामाजों थांबाय थागोन। जायखिजाया नोंथांमोनहाबो नायलांबानो जाबाय, सोरबा सोरबा भिडिअ'खौ इन्टारेस्ट दंबा। दा आं भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै। नै थांसिगोन, हाइवे गाखोफैबाय जोङो। बै सिगां थांनाया हनै जोंना बिसोरबो थांगोन, पार्टि प्रेसिडेन्ट बिसोरो सासेया। थांगासिनो दङ, मोनथ'वाखै दाबो, नायलांबाय था। वाह, लामाया डेन्जार मोनबायलै बन्धुफोर। लामाया नै जोंना डेन्जारसो, दैलामबारियाव। नैबे नुहुरनाया जाबाय प्रटेक्सन जागोन बियो। दाख्लैसो मोननाय स्किम बियो आसाम सरकारनिफ्राय 125 कौटि ना बेसेबांबा बे स्किमा। प्रटेक्सननि खुन्थियाफ्रा नै गेबाव दोननाय जादों। लामाया डेन्जारलै, बेजों मेंगुलायबाय माथो गारि गाखोनायानो। जोंना आसोल दालाङा दासो मोनसै। बेलाय नै डेन्जार जाबायलै। एबार जयेन्थ सार देरहाबा बेखौ बानायना होनोसै, मोजां जासिगोन। एबार देरहानायाथ' खाथांखा जोंना जयेन्थ सारा। जों बिनि थाखायनो दा खामानि मावनो थांगासिनो दङ मोनसे जायगायाव। दा देखायहरगोन नोंथांमोन, नोंसिनोबो नायलांबानो जाबाय। जों दा दैलामबारियाव दङ, नै सहैथ'वाखै। लामाया बालाबारि गोजाथार, होमबाबो बिराद समायना नुयो लामाखौ। नैबेलाय नै लामाया बिराद समायना माथो बेलाय। औ, सिनेमा शुटिं खालामनो मोजांथ' बे जायगायाव बिरादनो। सोरबा सोरबा आंनि भिडिअखौ नायनोबा सिनेमा शुटिं खालामफैनो हागोन। नै जायगाया बिराद साफा, नायनानै ला। दे ভালো। लामाया डेन्जारलै, लासैलै, सेस जागोनलै, फुद्रुन जालांगोन। वाह, डेन्जारलै लामाया। दे मोनबाय, नै मोनहांहां जाबाय। जों दसेनि उनाव मोनहैसिगोन। मोनसे दालां मोनबावबाय नै जोंना। जों बेखौहाय जयेन्थ सार देरहानानै फैखांबासो बानायनो हासिगोन बेखौ। मिटिं जों मोनहैसिगोन, गामियाव हाबफैबाय, दसे उनाव मोनसिगोन। गामिनि लामा बियो, मादापुर गामि दे बियो लोगोफोर। जों मादापुर गामियाव इलेक्सननि थाखाय मिटिं खालामनो फैदों, माने खोन्थाफैनो थाखाय। सरि, देबरबिलनो गामिया, देबरबिलसो। देबरबिल गामियावसो जोङो फैदों दा। देबरबिल गामिया बेबायदिनो नै चिरां जिल्लानि सिङावनो थानाय बे गामिया। गामि सिङाव हाबफैबाय जोङो। गामि सिंनि लामाया नै बिराद उसुबिदाथार गामिया। जों थांगासिनो दङ, मोनहैथ'वाखै, जारलाथार। नै वाह, डेन्जारथार लामाया, बालाबारिजोब, बालाबारि लामा बियो। मोजांलै, स्लिप जागोन। औ, मेंगुलायखायो जों। दालां मोनसे मोनबावबाय। दालांखौ गंथाम बारबोनाय जाबायलै।
मादापुराव फैनायाव नै दालाङा गंथाम बारनो मोनो औवानि दालां मेंगुलायखाबाय जोंबो गारि बाज्ल'यै बाज्ल'यैनो लोलो लोलो लामाया डेन्जारथार लोगोफोर बिराद मेंबोबाय जोङो औवानि दालाङानो मोनथाम बारबोखाबाय आंथ' फैफेराखैमोन माब्लाबाबो दिनैसो सिगां फैबाय आङो फार्स्ट दिनैहायसो बे गामियावहाय ओंखायनो नायलाजोब्बाय नोंथांमोनाबो नायलांफाबानो जाबाय इन्टारेस्ट दङबा नायनो बिराद डेन्जारथार नै लामाया बालाजोब जेरैबो स्लिप जादलाजोबो बायबानो नै जोंना सिगाङाव दंहैसै थांगासिनो जों नैबे लामाजों थांसिगोन लामाया हरैहाय एसे गाज्रि नैबे लामाजों नै जों गामियाव मोनफैबाय दाबो मिटिं खालामग्रा जायगाखौ मोनथ'वाखै बबे जायगायाव लागोन बेखौ मिथिथ'वाखै जायखिजाया जों जायगासिम थांगासिनो दङ जों दा फैयै फैनानै नैबे जायगासिम सफैबाय नै दा माने मिटिं खालामगोन जायगाखौ जों मोजाङै कनफार्म गैथ'वा दा बेनि थाखाय नेथ'गासिनो दङ दा बेखौ आं मिथिहरहोनो लुबैयो माने जोंजों लोगोसे फैनानै दंफैयो माने उदालगुरिनि माने बेरगाव जिल्लानि होननानै बुंदों दा जायखिजाया जोंजों वमेन्स विंनि प्रेसिडेन्ट फैनानै दंफैयो मिटिं खालामनो जोंजों दंफैफायो दा जायखिजाया लोगोफोर आं नोंथांमोननो देखायगोन दा माबायदि दा जायखिजाया भिडिअखौ एसे नायलांबावदो होमब्लानो बुजिगोन बैजोंनो फैगासिनो दङ नै लोगोफ्रा माने आलासियाबो बावनो दङ बै नुहुरनाय अट'आव फैगासिनो दङ नैबे जायगायाव जासिगोन बायदि मिटिङा नैबावसोंनि माबायदि कत हब मिटिं दा कत दे होमबा हरैथिंनि जागोन ना आलासिया नैबे अट'आवनो दङ जोंना थांगासिनो जों बे जायगायाव एसे जमा दंथ'यो नैबे जों मिटिं जानो बयबो नैबेहाय ज' जाबाय नै माने जायगाया बबाव जागोन मिथिथ'वाखै नालाय दा हरै मेम्बार थांनानै दंहैयो जों बेवहायनो दसेनि उनाव खालामसिगोन होमबा जों नैबे मिटिं जाग्रा जायगासिम सफैबाय होमबा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बयनिसिमबो गोजोन्थों